Hello logofer खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायफिननानै लानाय जाबाय दिनै आं मोनसे आपडेट लाना फैलायबाय आरोना दिनै बिराद सोमोनांथाव आरो लाजिनांथाव बोरैबा मिनिथावबो आरोना भिडिअआ नोंथांमोना नायाखैबा नुवाखैबा नायलांबाय था जोबजासे माने फिसाजोखौ मोनैनि बिमाखौ हाबा लाबाय आरोना बिथाङा आं बुंनो सानो बेखौनो बुंनो सानो आं एसेबांबो बुंनो गोरों नङा जाहैबाय दिनै आं बेखौ लानानै एसे बुंनो सानदों आरोना गामिनि मानसिफ्रा माने बिसिनि गामिनि मानसिफ्रा बा समाजनि मानसिफ्रा मेलेम गैया नामा साननो हानाय गोहो गैया नामा सासे माइनर उन्दै गथ'जों माने फिसाजो हाबा जालायनाय थानाय समायनाय थानाय सासे बिमा मानसिजों गावनि हौवानि बिमाजों समान बेबायदि मानसिजोंहाय हाबा खालामना होनांगौ बे आसरित खोथा आरोना बे आसरित खोथा बिराद लासिंसिं आरोना बिराद लासिंसिं जादों साननो हानाय बुजिनो हानाय एसेबाबो थायो गामियाव बिसोरनाव एसे एनै साननो हानो रोंनांगौमोन बेफोरबायदि एथ' उन्दै मानसिजोंहाय सासे बिमा मानसिखौ बिमानि सोमोन्दो जानायजों हाबा होनानै होनाया बिराद लाजिथावना बाथ्रा आरोना आं एसेबां बुंला जिखुनु जाया नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आरो नोंसिनि गोसोजों मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय आरोना एसेबां लासिंसिं असनमान जादों आरो मिनिथावाबो रागाबो जोंथावा एकदमबारे बोरैबा साइसनि होमबा भिडिअखौ नायलांबाय था आं भिडिअखौ जोबजासे होनो हागोन नोंथांमोना फुरा नायलां आरो नुवाखैबा Suara apa boleh berdua?